माथो ओइ माथो गोदाव सोराव बाथ्रा खोनालागासिनो दंब्रा हाग्रानि मानसि ओंखारदोंनो माथो मा जानला मोनला बुंलाबायोब्रा आसुखौ नुबानो गोदान जायोलै फाग्ला हाबाब बिदिबा नागिरनांसिगोन ना ओइ मोजां थाबायलै दै नोजोर लाना थाबाय हाबाब आदा बिलाइबो लांनो हाग्राया ओइ दिना फंबाय बालाय बिदिनो नागिर 아이고 양나무 구살려만네 하나네 두루 다시 마라 숨도 공부라는 거라 너희들라나 파게 들래 다 그래야 못하가 아유 오늘 Go! 밥 삼치라고 했나보라 에이 그래 에이 Kenapa yang nggak mandi? Aji, mancu bayi. Jago bra. Aji, mancu bayi tunggu yo aji. Ayo. Sini, sekarang tuh ini suka main. Oh, jadi. Go! Ayo, mana sudah ke? Ayo, madu, 꽁창 사이야 래. 우리 하준아 그냥 탑탑스랑을 Go! Go! habab ada dia bisa kadang ba dia bui yo thai gun du ba chuna ba ba su man sai ang bu tu le mới cùng cùng xin cha bai nó xin cha ngầu đó ha này cái đó ha này cái ha này bao bao rồi đó Jadi, nanti sambil awal janji, saya kunci ada. Cara kurna saya lebih kusalia. Arab. Deh. Go!
Lao sắp nọ lên bè mà. Nhưng vừa qua bờ. Ui. Thật là không chẳng. Go. Anh nói ra. Ơi, nó tao mới ra. That's good. Lao thua được lá. Yeah. Ôi. Lao thua. Ôi, đừng qua. खुलुमबाय लोगोफोर खुलुमबाय गासिबोखौबो बरायनाय जाबाय जोंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय खुलुमबावबाय आरो खनसेबाव दानो नोंथांमोना कमेडि नायनानै माबायदि मोनदों बेनो फार्स्ट टाइम कमेडि माने नोंथांमोना बे कमेडिखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानैहाय साबस्क्राइब खालामनानै लादो मानोना बेनो फार्स्ट टाइम आरो उनावहाय बानायलांबाय थाबावगोन बेनो नोंथांमोननि सिगाङाव जाब्लाबो जायाखैब्लाबो नोंथांमोना कमेन्टआवहाय बुंहरबानो जाबाय आरो चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय एसेनोसै आंनि बुंनांगौआ खुलुमबाय खुलुमबाय Like, share, subscribe खालामना हो